suktiया बेफोरनो मा गोजोन थासारिया दिनै जोंनि बर' बिमाया बेखौ बिजिरगोन जे बिटिआरआव बिराद गोजोन थासारि फैबाय नाथाय थांनाय बावैसो समफोराव बे सुक्तिया जाखांनाय लोगो लोगो मा जादों जोंहा बिराद गोजोन थासारि जादों जेनेबा हादानाव जोंहा बर' बिमाफोरनि मोदै बेसेबां गहोहैदों जे होग्लुंहैदों जेनेबा हादान सिफायनायफोरखौ जेनेबा जोंनि बर' बिमाफ्रा गोरिब दुखिया जोंनि बर' हारिया बिथांमोना हादान सिफायनानै जानो गोनां दङ जादों आरो सिफायखानाय हादानखौ बिसोरो जुदि होग्लुंहैनानै मा मोनगोन गिर्जा न' दिखुदों मन्दिर दिखुदों बिथांमोननि सोरनि बेफोरनो मा गोजोन सुक्तिया बेफोरनो मा गोजोन थासारिया दिनै जोंनि बर' बिमाया बेखौ बिजिरगोन जोंनि बर' बिमाफ्राबो बेखौ बिजिरगोन गोजोना जिबनाव गोजोना आरो बिसोरखौ मालाबाबो बिथांमोना बिसिनि आसि बिमाखौ मोननाय नंला आरो बिथांमोना हाजार हाजार कोटिबाबो बे जायगायाव थांनो हाला आरो जिबनाव बिसिनि भटखौ मोननाय नंला चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा बियाबनिफ्राय BPFआव लाइमोनफोरा लोब लोब जगदान जायो। रोजा रोजा लाइमोनफोरा सोलिफु सरकार UPPL खुंथायनि सासनखौ खुद्रिनानै मानो सरकार सोलायनायखौ लुबैदों? दिनैसिम UPPL सरकारा जोङो जेबो होनो हायाखै होगोन बाथ्राल' बुंदों नाथाय जोंथिं जेबो जायाखै आरो नङा इयो टटेलि नङा मानोना जोङो दिनैसिम गोजोननाय गैखा आरो सिगांनि सरकार बायदि UPPL सरकारा बिदि नङा गावनि आसा आरो हास्थायनायखौ सुफुंजायाबा जिबादि जायो बेबादिनो रोजा रोजा लाइमोनफोरनि गोसोआ खुद्रिनानै दं सोलिफु UPPL सरकारनि सायाव बे जेबो मोनाखै बेनिखायनो दासिम 4 इयार्स जाबाय दिनै EM सालायनाया जोंथ' दासिमबो जेबो मोननो थाङाखै आरो ओमफ्राय ओरै जोंनि एरियायावबो जेबो जायाखै होनो बाट होनायानो जाया बिदिनो बुङो थगायनो दोनो 4 बोसोर बारलांखाबाय हाग्रामा महिलारिनि BPF दोलोखौ खुंथायाव फैफिननायखौ लुबैनानै रोजा रोजा लाइमोनफोरा सांग्रां जादों आरो सानफ्रोमबो लोब लोब फैनानै BPF दोलोखौ हेफाजाब होनो गसंफैदों। बयनिबो मोखाङाव गोदान आसा आरो जौगानायनि मिजिंआ बेरखांदों। जाय मिजिंआ हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ सरकाराव फैब्ला सुफुंजागोन बेनि फोथायनाय लादों रोजा रोजा लाइमोनफोरा। आंनि मुङा सोगोम बसुमतारी आङो चिरां जिल्ला निसिमानिफ्राय फैदों दिनैसिम UPPL सरकारा जोङो जेबो होनो हायाखै होगोन बाथ्राल' बुंदों नाथाय जोंथिं जेबो जायाखै आरो दिनैसिम जोङो मोनसेबो होआखै नाथाय होगोन बुङो जोंनिसिम गैया आरो बेयो दिनैसिम 4 बोसोर बारलांबाय नङा इयो टटेलि नङा मानोना जोङो दिनैसिम गोजोननाय गैखा आरो सिगांनि सरकार बायदि UPPL सरकारा बिदि नङा जोंनि लाइमोनफोरा फैबाय थानाय सेंग्रा सिख्लाफोरा जोंनो नांगौ गोजोनथाय जोंनो नांगौ खौसेथि फैबाय थानाय सेंग्राफोरखौबो जोङो खावलायो जाहाथे जोङो मेलायनानै ज' खामानि मावलांनो आरो बे जेबो मोनाखै बेनिखायनो दासिम 4 इयार्स जाबाय दिनै EM सालायनाया जोंथ' दासिमबो जेबो मोननो थाङाखै आरो ओमफ्राय ओरै जोंनि एरियायावबो जेबो जायाखै होनो बाट होनायानो जाया बिदिनो बुङो थगायनो दोनो 4 बोसोर बारलांखाबाय दा नै खेला बयबो लोगोफोर जइन जानानै मोनसे समस्थियावनो खामानि मावलाङो बिदि सानदों आरो गासिबो मोनसे समस्थियावनो जइन जाबानो जाबाय गैया जिर'खा गैखाया जेबो जाखायाखै जायाखै बियो एसे माथो सुख सान्थियानो गैयाना ओरैहाय माने बिदिनो नांगौ जानाय बर'फोरनि गामिफ्रावनो मोननाय बेफोरबायदिनो गैया सोरबा मोनो सोरबा मोना सोरबा गोनांफ्रा मोनो सोरबा गैयिफ्रासो मोना बिदि जाजोब्बाय उल्थां फाल्थांनो जों कलेज लाइफआवहाय माने फरायसालिनि पिकनिक जानो होननानै सारनिसिम थांदोंमोन
ओमफ्राय सारा बुंदों मोजाङै एसे बुरजा हरदों माने जों एसे अनसुंथाइ बिहरदोंमोन आरो बेरायनो ओमफ्राय इयावहाय हराखै जेनेबा एसे मोजां नुबोदों माने हराखै जोङो थाइसेबो दा सरकाराथ' मोजां नङा बे मोजां मोनाखै सार बेफोर गासैखौबो मोनाखै जों माने दिनैसिमबो होगोन होननो सानो माने बिसोरो होआखै आं आंनि लोगोफोरखौ बेखौनो खावलायोदि माने दा बे इउपिपिएल सरकारनिफ्राय माने सोलायनानै आरो बे बिपिएल हान्जाया जइन जाफैब्ला मोजां आरो जों ओरैनो खौसेथियै मावलांनो हानाय मोनसे हारिखौ गेरेन्टि लाखिनो थाखाय फैब्ला आं खावलायो आरो आं दिनै बेखौनो बुंगोन आं थांनाय बाराव दाख्लैसो बावै आं जयनिं जाफैदों जबदान जादों आं बेयाव बिपिएफ हान्जायाव नाथाय दिनै साबसिनै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों आरो थांनाय समाव आं जबदान जानायाव गोजोनखादोंमोन नाथाय दिनै बांसिन आं गोसोखौ गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला दिनै जोंनि बिपिएफ हान्जाखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि हाग्रामा महिला रिसार्च शिफ्टखौ जों फसंफिननो थाखाय दिनै जोंनि रोजा रोजा लाइमोनफ्रा लैहोर जों फैगासिनो दङ आरो दिनैबो फैदों थांनाय बावैसो आंजोंनो आंनिफ्रायनो जेन'बा जोंनि लाइमोनफोरा जोंनि निस्मानिया 81 जन बायदि जयनिं जादोंमोन आरो दिनैहाय 70+ फैदों 70+आ दिनै जयनिं जादों नोंथांमोनानो ससियेल मिडियानि गेजेरजों नुनो मोनखागोन बिथांमोना मानि थाखाय जयन जाखो जे दानि सोलिफु सरकारा मा थासारियाव दं मा कन्डिसनाव दं बेखौ नायनानै बिथांमोना दिनै बिसोरनि गोसोआ सोलायनानै फैदों आरो जों बिसोरखौ जबरदस्ति माबा मोनसे बुंनानै जों गोदै राव बुंनानै बिसोरखौ लिंबोआखै बिसोर गावनि इयुन फिउचारनि इयुन जेनेरेसननि बाथ्राखौ सानै हयै जे बिथांमोना गोसो सोलायनानै जोंजों लोगोसे ओंखारबोदों आरो दिनै सासे गोख्रों दैदेनगिरि हाग्रामा महिलारि सार बायदि बिथांखौ जोंनि बर' जातिनि थाखाय खामानि मावनो आरो जोंनि इयुन जेनेरेसन फिउचारनि थाखाय खामानि मावनो थाखाय बिथांमोना फसंनो थाखाय बा देरहाहोनो थाखाय दिनै बेयाव जगदान जाफैदों आरो फैबावगोन बेल' नङा जोंनि रोजा बर' बिमाफोर बर' बिफाफोर जोंनि आइ आफा बिदा फंबाय गासिबो बिथांमोना लैहोर फैगोन आरो हाग्रामा सारखौ देग्लायनि बोसोराव खाथां जों बेखौ फसंगोन आरो जों गोजोन थासारिखौ लाबोगोन होननानै जोङो दिनै खौसे जादों आरो जगदान जादों बिथाङा बुंदों साख्रि होगोन सरकार सालायनायानो जोंनिया नै खय बोसोर जागोन नोंथांमोनानो मिथिखागौ 3-4 बोसोरानो जालायलांबाय नाथाय दिनैसिम सोर साबैसेया साख्रि मोन्दों होननानै जोंनो फोरमान होदों जों सोर साबैसेखौ साख्रि मोननाय नुदों रावबो गैया बिटिआरनि माखासे जोंना सरकारनि मानि बिटिआर सरकारनि आन्दाराव माखासे साख्रि ओंखारदों दिनै निउसाव खोनादों नाथाय सिरि उन्दुलांदों रावबो जों साख्रिखौ मोनाखै ओरै साख्रिखौ होनो होनबानो बिसोर हाया आरो जोङो बिसोरनि रावाव गोजावनानै जों मोनगोन होननानै बिसोरनि थांबा जों मोननाय नङा मानो होनबा प्रसेसआनो गैखायाबा जुदि बिसोर बोरै होगोन होननानै बुंनो हागोन दिनै मोनाखै बिसोर बिथांमोना बुंदोंल' खुगाजों प्रेक्टिकेलि बिथांमोना दिनै फोरमान दिन्थिनो हायाखै जे फोरमान दिन्थिनो हानायमोनब्ला जे जों बिसोरजोंनो थांगौमोन बिसोरखौनो जेनेबा जे हेफाजाब होगौमोन बिथांमोना मोजां मावदोंमोनब्ला जोंनि लाइमोनफोरा बिथांमोनखौ हेफाजाब होगौमोन नाथाय दिनै असिलायै बिथांमोननि मावनायखौ अगेन आखुनि खामानि मावनायफोरखौ नायनो बानानै बिथांमोननि मावनायखौ गोजोनि जानानै दिनै जों बे फारसे आगान सुरबोदों आरो जेरावबो बुङो ससियेल मिडियायाव बुङो बिराद मोजाङै ससियेल मिडियायाव बिराद सनमान गोनाङै ओंखारखायो जोंहा प्रमद बर' सारा जे बिटिआराव बिराद गोजोन थासारि फैबाय नाथाय थांनाय बावैसो समफोराव बे सुक्तिया जाखांनाय लोगो मा जादों जोंहा बिराद गोजोन थासारि जादों जेनेबा हादानाव जोंहा बर' बिमाफोरनि मोदै बेसेबां गहोहैदों जे होग्लुंहैदों जेनेबा हादान सिफायनायफोरखौ जेनेबा जोंनि बर' बिमाफ्रा गोरिब दुखिया जोंनि बर' हारिया बिथांमोना हादान सिफायनानै जानो गोनां दङ जादों आरो सिफायखानाय हादानखौ बिसोरो जुदि होग्लुंहैनानै मा मोनगोन गिर्जा न' दिख्रुबदों मन्दिर दिख्रुबदों बिथांमोननि बेसेबां गिदिर पाप बेफोरनो नामा गोजोन सुक्तिया बेफोरनो नामा गोजोन थासारिया दिनै जोंनि बर' बिमाया बेखौ गोजोनगोन जोंनि बर' बिमा बिफाफ्रा बेखौ गोजोनगोन गोजोना जिबनाव गोजोना आरो बिसोरखौ मालाबाबो बिथांमोना बिसोरनि आसि बिमाखौ मोननाय नंला आरो बिथांमोना हाजार खुद्रिबाबो बे जायगायाव थांनो हाला आरो जिबनाव बिसोरनि भटखौ मोननाय नंला बेनिखायनो जों दिनै बुंनो हायो 100% सियर गेरेन्टि खासै जोंनिया दिनै बिपिएफ पार्टिया सरकार दागोन